अन्नानै रायजोफ्रा बयबो हेफाजाब हो दा माने नोंजों आंजों बयबो हेफाजाब होलायबासो बयबो ग्रोथ जागोन नालाय आरो एसे एनै आर्निं खालामनो हागोन बेनिखायनो बिहामजोनि जानानै आं खावलायबाय बयखौबो रायजोफ्रा एसे हेफाजाब होदो आरो दा नै साहा लोंसै बेलासिनि खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै बरायहरनाय जालायबाय आङो नै बे थम गारिजों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों टाउन सहराव बेरायनो नागिरदों आं माइ गायखांनायखाय माने लोगोफोर आङो दायो माने टाउनाव बेरायहैनायावहाय मोनसे जायगायाव हाबहैगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोननो आं देखायगोन आंनि बिहावसो जायो आरोना बे बिहावसोखौ नोंथांमोननो आं दिनै देखायगोन आरो दै देखायनो नाजागोन आरोना हागोन ना हाया माने बिसिनाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर एसे माने दसे थांगोन आरोना माने खाथियाव फैखाबाय नालाय ओंखायनो आङो नोंथांमोननो देखायनो थाखाय भिडिअ फिसा लानाय जादों लोगोफोर दे नोंथांमोना दा नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननो दिनै बेरायनायाव मा मा देखायनो हायो नायलां दे सनाफोर मोनसिगोन नै मोनहां मोनहां जाथारबाय लोगोफोर मोनथारनोसै नै र' मोनहां मोनहां जाथारबाय दै बिहावनि न'आव मोनसिगोन लोगोफोर बिहावनि न'आव र' सफैगासिनो नै गेटआ मोनबाय नै मोनबाय नै ओंखारबाय जोङो लांदां गारिनिफ्राय जों ओंखारबाय लोगोफोर नै जोंहा आदैसोमोनहा ओंखारबाय नै बिहावसोमोननि न'आव जोङो हाबसिगोन लोगोफोर नै मोनबाय आरो फैबाय सफैबाय लोगोफोर नै बिहावसोनि न'आव सफैबाय नै बिहावसोना न'आ बे देखाय नै आङो न' सिङाव एन्ट्रि जाबाय लोगोफोर नै आइया बिसिना नङा आंनि आइ आरो बिसिना होनबा गैला बेना गावनि बिमाखौ मालायनो बिसिना होनबा गैला बियो माबा मा होनोमोनलाय बेगै लाना होलाय बेगै रायलायनि गाननायफोरा मोनथिदों सिनायदों नै लोगोफोर मा होनो जोङो दहाय फैनो होननाया नैबे बिखुनजोनाव आरोना बिखुनजोनाव आफाबो दङ दा नोंथांमोन देखायगोन आं बिखुनजोआबो जि जानला मोनला लाइट होना होनाया मोखाङाव एसे होना होफै माने न' सिङाव नालाय लाइट गैया नालाय लोगोफोर ओंखायनो एसे माबादों आरोना खोमसि नुदों आरोना न' सिङाव हाबबाय थायो दा नोंथांमोननो आङो बाहेराव जिरायनानै दं आफाया दा देखायनोसै दे आं फिस्लारि फै खावख्लाबहोनबाबो जाबाय दं बाहेराव नै लोगोफोर मा होनो आं दहाय नोंथांमोननि सिगाङाव लामायाव बुंबोदोंमोन ना देखायनो होननानै जोंना बेनो आफाया खाथियाव लाबो आफाया दे होननानै होदो आंनि फेसबुकआव आरो इउटुबाव एसे सापर्ट खालामनो थिनदो मानसिफोरखौ जोंहा बे आंनि बिहामजो माने बियादै फिसानि बिहामजो आरो दा गोबाव जाबाय इउटुब सालायबोनाया आरो दा फेसबुक सालायगासिनो दं अन्नानै रायजोफ्रा बयबो हेफाजाब हो दा माने नोंजों आंजों बयबो हेफाजाब होलायबासो बयबो ग्रोथ जागोन नालाय आरो एसे एनै आर्निं खालामनो हागोन बेनिखायनो बिहामजोनि जानानै आं खावलायबाय बयखौबो रायजोफ्रा एसे हेफाजाब होदो आरो दा नै साहा लोंसै बेलासिनि दासो मोनफैदों माने आफायाबो उन्दुनासो दंमोन नालाय आंबो ओरैनो बिसोरखौनो नेनानैनो दसे गोलांगुलायबाय बिसोरनो दा सिखारनानै लोगो साहा लोंबाय आरो जों सफैनाय टाइमाव ग्रोब जाबाय आरो ग्रोब जाबाय नोंहालाय मा बुंगोन बे आइ ओमफ्राय नैबे आबौ आरोना बे आबौआ दंफैयो बे आबौआ दंफैयोमोन नालाय ओमफ्राय दा जों लांनो फैदों आरोना बे आफामोनाव दंफैयोमोन आरो ओमफ्राय दा जों बेखौनो लांनो फैदों नै लोगोफोर जोङो माने ज' ओंखारलांफिनबाय आरोना बोरै माबायाव बिनो नागिरदों बिसालावहाय थांसै बेरायनोसै दा नोंथांमोननोबो एसे देखायनोसै दे जोंनि गहपुरनि बिसालाव मा दङ देखायजोबनोबो हाया जानो हागौ
नै गासिबो थाबायगासिनो दङ ज' ज'नो थाबायखानो थाबना हरगोन र' थाबायगासिनो दं लोगोफोर नै नै जोंहा मोनफैबाय नोंबो लानो ला दे मा बेग साइडजोंसो लागोन नोङो औ आं लाया ओहो आङो इयाव ओरैनो आंथ' दसेल' लागोन बैहाय आं बे बिशालनिखौल' ओरै देखायनो नागिरदों फैद' थालांसै नोङो हा नै जोंहा आइयाबो फैफादों बिशालावहाय मा लाखो गस्ला मानसि दङ फुल मानसि गोजाना मानसि दंसोगारथारो लभार मानसिफ्रा नै बिरथार जि मानसि दंखायो बै फैसा बिल बानायग्रा आरोना नै ओरैजा बिराद मानसि नै मा होनो सनाफोर भिडिअ लानो मोनानो भिडिअ लानाङा होननानै बादा होदों ओंखायनो आङो मोजां देखायनाय जायासै नोंसिनो एसे देखायनोसै आरोना बेखौ नायदो बायदिसिना दंजोबथारोहाय लोगोफोर बेयाव मानसिया खम आरोना बै गस्ला माबा माबि लंपेन्टनियावसो अयथासार मानसि दङ नै जों मेथाइ नायदों मेथाइ लादो मोनसे बायबा मोनसे फ्रि नै अबेबा नै बेयावबो नै मेगिखौ लांना दोनहैखादो लांबा जानोबा ए आंखौ सोंदो जाबाय